खुलुमबाय आंनि मुङा विशाली बड'सा आरो आं दाख्लैसो बावै डन बस्क' हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय पास आउट जाबाय क्लास 12 खौ आरो आं सानसेखालि जेब्ला आं क्लास 12 आवमोन आं सानदोंमोन जे बर'फोरनि थाखाय मोनसे प्लेटफर्म थानांगौ जेराव जों गासिबो बर' हारिनि मानसिफ्रा गासिबो लेंगुवेजेसजों कमिउनिकेट खालामनो हायो दा आंनाव बे आइडिया माबोरै फैदों होनोब्ला सानसेखालि आंखौ आंनि टिचारा होनदोंमोन जे नोंसोर नोंसिनि स्कुल मेगाजिननि थाखाय मोनसे आर्टिकल बा सल' बा स्ट'रि लिरनानै लाबो आरो नोंथांमोना नोंसोरो जिखुनु लेंगुवेजाव लाबोनो हागोन होनदोंमोन दा आं सानदों आं बेखौ बर' लेंगुवेजाव होनो जोंनि मेगाजिनाव नाथाय दा प्रब्लेमा मा जाया जे आं गोबां आर्टिकल्स बा गोबां पस्टफोर नागिरदोंमोन आं जेराव बड' लेंगुवेजनि बारै बा बड' स्क्रिप्टजों लिरनाय मोनसे स्ट'रि बा पएम्सफोर लिरनाय मोनगोन साननानै मानो होनोब्ला बेफोरबायदिजों आं एसे आइडिया लानानै आं गावनि स्ट'रि बानायगौमोन नाथाय बेबायदि आइडिया मोनैनि थाखायनो आं सानदों आंनि ओन GPT बानायनो जेखौ जों नाम दोनदों अख्रां GPT आरो बे अख्रां GPT खौ आंनि आफा आरो आं बानायनानै जों सानदों जे बेखौ बयबो बर' हारिनि आरो जोंनि आसामनि मेजर लेंगुवेजेसखौ लानानै जों बेखौ पाब्लिश होनो मानो होनोबा बे जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां एज जों बयजोंबो गासिबो लेंगुवेजेसजों जों कमिउनिकेट खालामनो हागोन जों लेखा दिहुननो हागोन जों कन्टेन्ट क्रिएट खालामनो हागोन दा बर' हारियाव मोनसे मडेल मानो डिजाइन जायाखै रिगार्डिं दिस मानो एथ' गिदिर गिदिर कम्पानिफोर थानानैबाबो बिसोर मानो बेफोरबायदि GPT बर'निखौ दिहुननो हायाखै दा मेन जाहोना जादों बर'नि जे आर्टिकल्सफोर दङ बर' लेंगुवेजाव लिरनाय कन्टेन्टआनो गैया अनलाइन इन्टारनेटआव दा बेनि थाखायनो जों बे GPT खौ बानायनाय जादों आरो नोंथांमोना जेसेबां कनभारसेसन खालामगोन बे कनभारसेसन खालामनानै जों जेसेबां डाटा मोनगोन जों बेखौ जोंनि मडेलखौ आरो ट्रेन खालामनो साबसिन खालामनो नाजानाय थागोन दा बेनो आंनि दिनैनि बुंनाया गोजोन्थों बड' अख्राङा नोंथांमोननिसिम लाबोदों मोनसे AI पावार्ड चार्ट सिस्टेम अख्रां GPT आरो राव सोलायनो हानाय माल्टिलिंगुवेल एंग्ल' बड' डिक्सनारि जायनि दारै फरायसा फोरोंगिरि लिरगिरि आरो बिजिरसंगिरिफ्रा गोबां मुलाम्फा जानो थांगासिनो दङ भिजिट बड' अख्रां चार्ट विथ अख्रां GPT ट्रान्सलेट विथ एंग्ल' बड' माल्टिलिंगुवेल डिक्सनारि गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।